फरायसा आफाद थाखानायाव गोदान फरायसा आफाद दानांगौ होनना आं सानाखैमोन। थाखानायाव आरो गोदान मोनसे स्टुडेन्ट इउनियन थानांगौ सानाखैमोन। गोदान मोनसे आफाद दानायाव संबिजित बायदि जेबो हेंथा होनो हाया। तो मोनसे संगठन दानायावहाय एस पार एस कन्स्टिटिउसननि आरो लिगेलि जेबो अबजेक्सन गैया। एबसु आरो बनसुआ ज' बड'लेण्ड बियोब्ला मोजां जागोन। एबसु आरो बनसु ज' बिथांमोनहा आवगायोब्ला आरो बड'लेण्ड बियोबा मोजां जागोन। थाखानायाव आरो गोदान मोनसे स्टुडेन्ट इउनियन थानांगौ सानाखैमोन। खिन्थु बिथांमोना दाथारबायब्ला जिहेतु मोनसे संगठन दानायावहाय एस पार एस कन्स्टिटिउसननि आरो लिगेलि जेबो अबजेक्सन गैया, जोङो बिथांमोनखौ अबजेक्सन होनो हाया। दा दाथारबायबा आं बेखौल' पजिटिभ एबा कनस्ट्राक्टिभ लानानै बुंनो सानदों जे फंबाय हायैखौ बिदाया बोखोनाय आरो बिदा हायैखौ फंबाया नारखोनाय। बे हिसाबै एबसु आरो बनसु ज' बिथांमोनहा आवगायोब्ला आरो बड'लेण्ड बियोबा मोजां जागोन। दिनै एबसुआ स्टार्ट खालामथ'वाखै, अब्ला बनसु नोंथांमोना आवगायगोन दे, जों बोसोरनि उनाव नोंसोर ज' मिलायगोन। जेरेखम जोङो एबसु BPF NDB आरो पिपल्स इलेक्सन कमिटि जों ज' दावहा नांदोंमोन, जोंहाथ' जेबो प्रब्लेम गैयामोन। आई थिंक दिस इज द एग्जाम्पल दे निड टू सेट इभेन राइट नाउ।